फाइदिखे सिं असंसानि बरकनो गोनिखे खागै नायलायै वानसुगलायानो कायसा हिनखे बाइबेलनि ककथायो खाबेरानाय बररक ते कायसा हिनखे संसानि ककथायो खाबेरानाय बररक अमहायके सिं एस्ट्रोनॉमीनि ककनो तुई वानसुगलायमानो कायसा हिनखे जिओसेंट्रिक थियोरी आबंखा हालरिया हिननाय रक ते गुबुन हाग्रि रक एबा ग्रह रक से अ हानो कितिंगि दङ हिनै वानसुगनाय रक अ जिओसेंट्रिक थियोरी अंखा एदि साराबासि हायो खरकसा एस्ट्रोनॉमार तुलुमिनि थियोरी अ थियोरी न बिसि साइ ब्रिरा हाय रमै पयतसाइ तंलायमानि अ हा थिरके दङ ते बेबाग हाग्रि रक ते सालसे हानो कितिंगि दङ हिनै वानसुगलाय तंमानि हायफानो अ जरावबो एलेम्बागो काइटनि कक थिरके बासाजाक ते काइटनि ककनो पयतसाइ तंनाय रकबो थिरकेनो बासाजाक लामा करया जिओसेंट्रिक थियोरी बेलाय पपुलार अंफानो बररक अ हानो थिरके दङ हिनि वानसुगि तंफानो सोलार सिस्टेमनि जत हागिर रकसे ते सालसे अ हानो कितिंगि दङ हिनै पयतसाइ तंफानो एलेम्बागनि कक बेलायनो स्राय स्राय अ हासे ते बेबाग हागिर रकसे सालनो कितिंगि दङ हिनै सावो अ जरानि स्लाइतेबो सकां बिसि साइ बारा हायो एलेम्बागो जबनि बिसिंति सैजाक दङ जब नैसिदक बेरेनि स्नि बातां ब सालचिबाइनि नखा बुक्सा न फलगो ते अ हानो हाइनो बुक्सा अ खासिवै तनो आफुरबानो संसानि ककनो पयतसानाय रक साकनि वानसुगथुइ तंनाय रक बाइबेलनि फासिं नाहारि हिमखे बरक आसिक बिसि साइ बुरिरा हाय लामा करगला खामुन हायादा आबोनि बागै काइटनि कक अंखा कुबुइ बकक रिमानि आबो हवै तनान बागैया कन्फ्यूजन खायनि बागैया आबोनि यागुलो हेलियोसेंट्रिक थियोरी फाइक्या काटसै बाइबेल बाय गदालजाक अ हा ते जतो हागिर रकसे सालनो कितिंगि मा दङो फियाबा अ जराव हेलियोसेंट्रिक थियोरी न यासाक लायनानि बेलायनो कुटुगं लायख्या जिओसेंट्रिक थियोरी न पयतसानाय रक हेलियोसेंट्रिक थियोरी न जाया हिनै गराखे यासि सुलायख्या हायफानो साइन्स तिरुक तिरुक सिंसासा अंमाबाय सैटेलाइटनि बिसिंतै हेलियोसेंट्रिक थियोरी न सय थियोरी हिनै सिं सावै मानसुगो हायादे आं साननि नायमाखे अ हेलियोसेंट्रिक थियोरी आबो संसानि बरं थानि कताल हिनफानो आबो काइटन थानि एबा काइटनो पयतो ख्लायनाय रकनि थानि कतालिया बाइबेल न रिक्थानाय रकनि थानि कतालिया जब न काइटर सकां बायरनो साजाक जबनि यागुलो फाइनाय बाइबेल न रिक्थानाय रक जतनि थानियावनो आबो कताल कग्या अमायखे पुलियानि सिमिनो बाइबेलनि ककथाइतै तङै तंनाय रक सयनो तङो लामा करया आबोनि बागै संसानि मुंसासुकनो फल्स थियोरी रकनो पयतसाना नांगिया ताबुंनि जरावबो अमाहायनो पुलियानि सिमि बाइबेल न नाहारि हिमनाय रक सयनो तङो नरक आमा काइटनो पयतसाना नांगिया आं सांहंनो ख्रिस्ट हिनानि नांगिया तामनि हिनबा आबो कताल कगिया संसानि ककथाइबाय तंनायरनि थानियो आबो कताल हिनफानो आबो ख्रिस्टनो पयतो ख्लायै बाइबेलनो रिक्थानाय रकनि थानि गोजाम ककसे एलाम्बागो साकां बायरनो साजाक दङो मासिया फात्रा फायनाय हिनै बाक्सा बाक्सानो लामा करनाय हिनै सामानि दङो माथाय 24 बेरेमनि बातां 23 सिमि 25 जरा सिं नायलायानो आफ्रु नरकनो खरसासुक इको नाहारदि अरसे मासिया एबा खे उको अरसे ब हिनै साखे बिनि कक तानादि मासिया फातारक बाय दियारि फातारक बासावानो बरक सयदमबाय वाना मासिंसा सामुरक फुनुगानो अंखेबा काइटनि संजाक बरकनो सुदा लामा कररेवानो खनादि साकां बायरानो आं नरनो अकक साओ सकां बायरानो काइटर अककनो साजाक दङो अमायखे पुलियानि सिमिनो बाइबेलनो जायाखे एबा खे जुदाखे फोरोंनाय रक फाइक्या आबुनि बेरे मर्मनिज्म जेहोवा विटनेसेस ते द 12 ट्राइब यूनिफिकेशन चार्च क्लू क्लक्स क्लेन जतनो कामाखा एबा कामातै फिया सय बाइबेलनो रिक्थानाय रक ताबुक फानो कामाया कामागलाक ताबुक अ आमा काइतरकबो आं सांहंरकबो कामानाय ते गायजानाय गायजाथुं आं नरकनो अकथमा सामानि बिसिंति गायसाकक साजाकथाय दङो काइतर अ हाओ सिंनो बिनि स्नामजाक बररकनो सुकना हो काइथाम साक्की दङ हनै सानानै मोसंजागो कायसा जन बेरेम बानि सिनि बतांनो सिंनायलायानो फिया सुकना हाओ साक्की कथाम दङो आबरखे फा कक ते फला कथार अ कथाम थामनिनो कायसासे तामनि कायथाम साक्की खे मा फुनुखा हिनमाले
एलेमबागो सैजाक दङ गुबैनो संसाना बागै गाइथाम साखि नाङो वाइनि साफिमा सिस्नि बातां दक वाइनि साफिमा ची चुकु बातां चिबा काइसात तिमोथी बेरेमबा बातां ची चुकु बरक कथाम हिनफानो बरक काइसानो फानि कक फानि फला काइसानो बरकनो माथांना बागैसे आफा साक साकनो कथामखे फुनुखा जिसु ख्रिस्ट सुकनाव हिनके काइतनि ककसे बुजिना बागै आफा हिनके द ग्रेट आर्किटेक्ट कक हिनके स्रामनायसा फला हिनके एज ए टीचार एबा गाइड खालायनायसा अ ककनो साइमान दिना बागै काइतर समायकासामो जों एबा एलोहिम ककनो साव सावै दङ आबुनि बागैनो आफानो बनि कक बाय बनि फला बाय बाहायके निं सकाकनाय खुनजु तंखे खोनादि अरो आमा काइतरबो कुरुइ आंसां हंबो ख्रिस्टया चाइनानि अलमाइटि गडबो कुरुइ आबरक जट्ट ताताल बांसे काइसाजन बेरेमबा बातां सि काइतनि साज्रानो पयत ख्लायनाय बरक बिनि बाखाओ अ साकिनि कक दङ फिया काइतनो पयत ख्लाया बरखे ब काइतनो ताताल हिनमा क्लायो तामनि हिनबा काइतर बिनि साज्रानि बागै साकिरि मानबो पयत ख्लाया हिनके माथांजना बागै जिसु सिमुसे काइसाजन बेरेमबा बातां सिनै साज्रानो माननाय बरक ब अलांमानो मानखा काइतनि साज्रानो माइना बरक ब अलांमानो मानिया आबुनि बागैनो काइतर सिंनो लामाता करथं हनै आमा काइतरनि यागनि कातिउइ तंनानि बागै यांसियां बिंनि यागनि कातिउइ तंनानि बागै सकां बायरानो सुकनाह कथाम साखि दङ हनै साननानै नायखा याफां बिजाबो बेरेम सानि बुतां सानि सिमि थाम जरा परिखे सिं नुगनाय आरोनो फा साज्ला फला काथार दङ आमा काइतनि मनामजाक बाहाय सदा करै याफां सा बेरेमनि सा बुतां याफाङो काइतर नखारक तै हायुंनो स्नामखा आरो काइतनो हिब्रुओ हिनके एलोहिम हिनै सावो आबुनि ककमां हिनके काइतर रक ओ एलोहिम ककथानि बिसिंतै काइतर फा साज्ला फला काथारनि बिसिंतैसे अ हायुंनो स्नामो हिनै सानानि मुसुंजागो याफां सा बेरेमनि नै बातां हायुं मुंसा गरन कुरुइ बुकजा तंमासे हाके तुइकुथुके मनाक कबलजाक तै तुइरकनि साकावखे काइतनि फला बिरकितङै तंमानि आरो काइतरनि फला एबा फला काथार दङ याफां सा बेरेमनि थाम बुतां हाके काइतर पहरंनि हिनि साका हाके पहर अंखा अरो काइतनि कक दङ पहर अंदि हिनमानि अ काइतनि ककनो जिसु ख्रिस्ट याफां सा बेरेमनि नैसिदक तै नैसिस्नि हाके काइतर हाय हिनि साका फाइदि सिं बाय कसलखे बरकनो स्नामनाय सिं अमायके स्नामनाय दैनि आरक नखाव बिरनाय तग्रक तै नकनि बलंनि बेबाग याब्रै मालमातारक तै मालै हिन्नायरनि साकाओ बरकनि सुवार दंनाय हाके काइतर बरकनो बनो कसलखे स्नामखा साला तै बुरैखे बरकनो स्नामखा आरो सिं हिनमानि एलोहिम हायनो हाय फा साज्ला फला काथानि ककनो सावो हायफानो काइतर काइसा सुसुकसे आबुनि बागैनो बरक पुइला साइसुं स्नामो याफां सा बेरेमनि नैसिस्निनो साबाय तेबो काहामखे साका याफां नै बेरेमनि नैसिनि सिमि नैसिनै जरा आ बरक बेबाक मालमातारकनो तकसा तलवारकनो तै बलंनि मानिरकनो मुंफारका तामखे आबरनि बिसिङो काइसाबो बनो सुबाना बागै बिनि मांसं मोजांलिया हाके सुब्रायं काइतर आ बरकनो सिलासारिउइ मुक्तुरि थांरिखा तै आ बरकनि बारानि बेकेरें कंसा नाखा तै आबनो बाहानबाय बुलखा सुब्रायं काइतर आ बरकनि बारानि बेकेरें बाय बुरि खरकसा स्नामुइ आ बरकनि थानि तुबुखा बेलाइखेनो स्राय स्राय उलसे इबिनो स्नामो आबुनि बागै बुरि काइतनि कक थापला हाय कबनजाक तामनि हिनबा बुरै चालानि आरनिसे स्नामजागो काइसा करिन्थ बेरेम सिसा बातां चार आबुनि बागै बरक नुखुं खाओ आरो हिक साइ दङ मा फा दङ साजोक साज्ला दङ काइतर बरक साइसुं सुसुखे तंमानि हामिया हिनिसे नुखुं संसाओ याफां बेरेम नै बातां सिजार काइतर एरदि तै बांदि हिनमानि कक सुफुंना बागै नुखुं स्नामो याफां बेरेम सा बातां नैजार
o theory bai ama kaitoni mungsa sense phaiya omahino hinke afa kaitor te ama kaitor milioi 36 কোটি sajak sajla kaitor snamui paisinai hayada norni nukhungo nafare tong hinei singkhe I tongo hinkeno singtamo bujinai buma bo tongo hinei sing saimannai haipano baksa baksa buma thijak bo tongnai sungsani afa ama tongtuino sukna hobo tongo hinei norok wansugo hinkeba ama kaitor thijak de hinchinai tamo aboni bagai ang sao Eliza Elia kaitonorik tharo Joshua Musi kaitonorik tharo Peter kaitonorik tharo ang amanorik thaira tamni hinba o amale mol brum brum horni lekose klainai phaidi sing phunuk jangmani nuisini beremni batang sisni nailayano pholabai hamjakatal phaidi hini sao o kok khnanai rok jotono phaidi hini ma sanai o tui kangnai borok phaidi o tui ningna musunai borok ma thangnai tuino ahaino ningphaidi kaitini pholanayo borokno tebo ma thangnani hamjuk eba mothabonayo borokno tebo ma thangnani singtini kotoma ka hampirmani abono ma thangplainai tui abono subanai phola kathar omahikeno geocentric theory hai kasar mojaro phayoi sakni musung tui phiring phainai hai ongkha world mission society church of god rok amarok baburok heliocentric theory hinke soi soi kaitoni elembagno rikthanai rok hai amano riktharia rok abo geocentric theory ni sakangno tongo borok lama koroya lama korok lak kaitor norok jotono hamari khlai